बेलाके हामबाय दिनै 26 तारिख नभेम्बर 2021 शुक्रबार जों दिनै जे प्रेस मिट खालामनानै जोंनि मल उनखा खाना 27 तारिख नभेम्बर 2021 2009 सिमनि आईपीएफटी जेबाबे जोंनि एडीसी एरियानो स्टेट हुड उनांगो राज्य त्रिपुरालेण्ड सानै फाइमानि अबो ताक्लाय तेकिचा जुदा बनि बागै ताक्लाय जों खाना 27 तारिख सारिखनि जस्ट सातटाव जों बादारघाट जोंनि रेल स्टेशन हयते जों दिल्लीनि उद्देश्य रवाना हमनाय आउनि बागै जोंनि खानानि जे मुभमेन्ट खाना जे जों दिल्ली मुभमेन्टनि उद्देश्य जे रवाना रिनाय आबो अन्य बोसोरनि किसा जुदा ताक्लाय इनके जॉइंट मूवमेंट फॉर स्टेटहुड त्रिपुरालेण्ड ऑब्लिक ग्रेटर त्रिपुरालेण्ड ते ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागै जॉइंट मूवमेंट खालायनाय विशेष खायै आईपीएफटी ते मावथानि बररक ते आ जागाव तंनाय जोंनि आईपीएफटी नि ते मावथानि शिष्य नेतारो सालनि बागै दिल्लीनि जंतर मंतर धरना चलिनाय अबंखा 30 तारिख नभेम्बर ते 1 तारिख डिसेम्बर 2021 दुई दिन जों धरना खालायनाय ते अन्य बोसोरनि बाय ताक्लायनि आबो फेलाय मुं तंनाय ताक्लाय होनके सारा त्रिपुरा राज्यनि जत बररकनो अरबो मुभमेन्ट जॉइन खालायमानो अलबे ताक्लाय कताल खालाय जॉइन मूवमेंट स्टेटहुड नि बागै खाजाका आंखे आबनि बागै आं हामबाय मारियो जोंनि पार्टी आईपीएफटी नि शीर्ष नेतारकनो पे शीर्ष नेतारकनो आंखे अबनो कयनानि मुसुंगो जरा खानानि मुभमेन्ट थांनायनि बागै विभिन्न डिविजननि तरफ থেকে যে ফাইনালি তিয়ারুম দंनाय চিনি पार्टी आईपीएफटी नि जरा आदं जुलकनो कयनानि मुसुंगो खाना 4टा 4:30 नि बिसिंगो आगरतला बादारघाट चिनि प्लेटफर्म फाइसपयनि रेल स्टेशन फाइसपयनि बागै जतन नकयो ओंखे जों चिनि ट्रेडिशनल कानुन सुमुं बाय जोंहा जागा मुभमेन्ट खालायनाय ते चिनि दाबि मेन दाबि चिनि दंनाय स्टेटहुड फॉर त्रिपुरालेण्ड ऑब्लिक ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों त्रिपुरालेण्ड ते ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागैनो जों मुभमेन्ट खालायनाय ओंखे आबनि बागै जतन हामबायरिबो जे खानानि प्रोग्रामाव जत बररकनो फाइ सफायनायनि बागै ते जों गाहाम फोरों थांगैयाखै गाहाम फोरों आजागाव जों मुभमेन्ट खालाय फाइमानानि बागै राज्यनि जत शान्तिप्रिय बररक सिनि बागै सुरिथुन